क'क्राझार जिल्ला पर्बतजरा मुखुमानि सिङाव थानाय बैनागुरि गामियाव सानसेनि हाबाफारिजों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गिबि ब्रह्म जैग होजेननाय बैनागुरि गामियाव मागि पुर्णिमा फालिनाय जायो। मख'नो गोनांदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ शिवनारायण परमहंस गुरुदेवनिफ्राय ब्रह्म धोरोमखौ दीक्षा लानानै गिबियावनो बैनागुरि गामियाव ब्रह्म जैग होनानै फारि फारि ब्रह्म धोरोम फोसावनाया जागायदोंमोन। हाबाफारि बायदियै फुंबिलि 7:30 रिंगायाव धोरोमनि फिरफिला बिरहोयो पर्बतजरा जिल्ला धोरोम आफादनि आफादगिरि बिश्व कुमार ब्रह्मआ। 8:30 रिंगायाव गुरुदेवनि मुसुखायाव बिबार बावो क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि अधिष्ठाता बुद्धब नार्जारिया। 9 रिंगायाव खोन्दो गैयै जैगखौ दैदेननो मानगोनां पुरहित अरुप कुमार ब्रह्मआ। लोगोसे बे जैगआवनो बुद्धदेब नार्जारिजों लोगोसे सा 14निबो बांसिन सुबुंफोरनो दीक्षा होनायखौ नुनो मोन्दों। आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि ओम सोदोबजों आङो जुरिजेननो सानबाय। दा जोङो बेहाय पर्बतजरा डिस्ट्रिक्ट हिसाबै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 1 इन्सि आसिगुर गावगासेबो जोङो हेरफेर जाया। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जे नीति आदर्शखौ जे बिथोनखौ होलांदों पर्बतजरा हिसाबै जों बेखौनो फालियो आरो बेखौनो मानियो आरो अराय सम मानिलांगोन होननानै जोङो थिरांथा लादों आरो समायखिराबो लाखायो। दा बेवहाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बैनागुरि गामियावनो नैबे जे दिनैहाय जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि प्रथम जैग होजेननाय थावनि बे जैग होजेननाय जायगायाव जोङो दिनैहाय समजुवा भाबै क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टजों ज' लोगो लानानै जैगखौ जों होदों। दा बेवहाय जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखायाव मान बावदों आरो बेहाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म जेराव जैग होदोंमोन प्रथम बेखौ जोङो 1906 होननानै मिथिगौ। 1906 सोरनि माघी पुर्णिमायाव प्रथम जैग होदोंमोन आरो बेहायनो फणिभूषण चेटार्जीनि खौ लोगो लानानै फणिभूषण चेटार्जीया पुरहित जानानै गुरुदेवखौ बे जायगायावनो फोरोंलांदोंमोन। बे जायगानि उनाव गुरुदेवा गाव पार्सनेलि बै काजिगावनि जेनाखि बोरसोरा खाथि बोरसोरा गामि खाथि बरखिलायाव प्रथम गावनि आखाइजों जैग होदोंमोन। बेहाय माखासे घटना दं जे नैबे जायगायाव जों नुनो मोनो जे मोननै अन्थाइ खाम्फा दङ। बे अन्थाइ खाम्फाखौ जोङो फरायनानै बा मानसिफोरनि खुगानिफ्राय मिथिदों बेहाय सानै गथ'खौ सेंग्रा सिख्ला हाबा होदोंमोन। बा सेंग्रा सिख्ला हाबा होखांनायनि उनावनो सेंग्रा सिख्ला सानैया रुंसारि जालांदोंमोन आरो बे रुंसारि जादोंब्लाबो बिसिनि नामै मोननै जे फाख्रि दंफां आरो धप बिफां बे मोननैखौ हाबा होदोंमोन। बिसिनि बिफाफ्रा सासेनि बिहाव जाबाय सासेनि बिफा जाबाय। बे दरनि बिबिआइफ्रा बेहाय माबा होदोंमोन हाबा होनायनि बे फाख्रि दंफांखौ हाबा होदोंमोन। बेहाय फुरा जानाय लोंनाय अमा दाउ बेदर जौ ना बेहाय फुरा 7 दिन बिसोर जानाय लोंनायजों फुरा बेखौ माबादोंमोन आरोखि फालिदोंमोन। दा जों मिथिनायाव जोंनि आयदायाव जों जेखौ मोनो बे आयदायाव जों बेखौनो मोनो जे बे समाव बाथौ धर्म बाथौ सिबियारिमोन बे जायगानि मानसिफ्रा। बेखायनो बिसोरो बाथौ बा मोदायखौ बिराद फालियोमोन बा मानियोमोन। दा बेहाय बे जानाय लोंनायजों फालिखांनायनि उनावबो बिसिनाव मोनसे गिनाय भाब थादों। गिनाय भाब थानाया बे समाव सरनिया लानो थाखाय सरनियानि जेनाखि माबानि शंकरदेबनि सरनियानि जेनाखि माबामोन गुरुफोर बिसोरो बे बैनागुरि गामियाव हाबनानै बैनागुरि गामिखौनो गासिबो सरनिया बैष्णब धर्म लाहोजोबनो नागिरदोंमोन। बेखौ मिथिनानै गुरुदेव कालीचरणआ प्रटेक्सन खालामनो नागिरदोंमोन। खारन बे गामिना गिनाय हाबबायमोन जे जों थैजोबसिगोन बे बाथौ धर्मखौ लानानै जों थैजोबसिगोन। आरो जिहेतु जोंखौ बर'फोरखौ खुनु हारसाफ्रा बा बाङालिफ्रा बा गुबुन जाथिया जोंनि जानाय लोंनायावबो बिराद हेंथा होदोंमोन। जोंखौ जानोबो होआ लोंनोबो होआ गावसिनि दैखौ सिनाय लोंहोआमोन नालाय थाखा फैसाखौबो जोंजों लेनदेन खालाया नालाय ओंखायनो बर'फ्रा सरनिया धर्म लानांसिगौ होननानै बे गामिनि मानसियाबो सानखांबायमोन। बेखौ प्रटेक्सन खालामनो थाखाय गुरुदेबा निस्सय बेहाय फैदों।
लाबोदों ओमफ्राय सरन मण्डल होननायखौ कनभिन्स खालायदों सरन मण्डला गावनिनो लोगोमोन नालाय बिजनेसनि लोगोमोन फालांगिनि लोगोमोन नालाय बेखौ लोगोजों गावजों सानैबो शिबनारायण परमहंसनि जेनाखि सारनत्य क्रिया बेखौ फरायनानै गुरु तत्वखौ बे जोंनि ज्योतिषुरु पुर्ण ब्रह्ममोननि बेखौ मिथिनानै बिसोर बेहाय गोसो होदों आरो बे समाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ धर्म फोसावनो थाखाय रावबो जायगाखौनो होआखैमोन जयग होनो थाखाय रावबो जायगाखौनो होआखैमोन खिन्थु नैबे सरन मण्डला गुरुदेबनो आं दं आं होगोन आंनि बारियाव नों जयगखौ होगोन सोर मा खालायो खालायथों बे धोरनि जित लानानैसो होदों खारन बेनाव सिलायबो दंमोन मैदेरबो दंमोन गराइ दंमोन बिराद माबामोन जरदार नालाय बेनाव दंमोन ओंखायनो बेनि खोथाखौ रावबो दाननो हायाखै थेवब्लाबो दस्रा दस्रिहा बाथौ धोरोमनि बा दस्रा दस्रिया बेखौ बादा होदोंमोन बेहायनो सिलाइ गावफुंलायनाय जादों होननानै खोनादों जोङो सिलाइ गावफुंनानै जाय अफस खालामदों बिसोरबो खारहोदों होननानै जों खोनादों बे हिसाबै गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ प्रथम बे जग्य होजेननानै बेखौ बे गामिखौ बासायदों खारन बेनि उनावनो बे जग्य होनायनि उनाव बेहाय खुनु अलखद जायाखिसै बेमार आजार जायाखिसै मोदाय दावदाय नारनायाबो जायाखिसै बे दिननिफ्रायसो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ गावनो निजे आखाइयै माबायाव बरखिला होननाय जायगायाव जग्य होदों बेयावबो खोथा दं दा बेहायथ' साक्सेसफुल जाबाय नालाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जग्य होनाया साक्सेसफुल जाबाय बे बेमार आजारबो जायाखिसै मैदेर गरायाबो नाराखिसै बेहायबो मैदेर गराइ माने बे मैदेरबो दंमोन लख्रा मोसा मुफुर दंमोन बे गामियाव बिसोरबो जेबो नाराखिसै जेबो अनिस्थ' खालायाखिसै बेहायनो बेयाव साक्सेसफुल जानाय नुबाय बेनिफ्राय दस्रा जमिदारफोर बिसोरो होनबाय बोसोरार गामिनाबो नों जुदि बरखिला गामियाव जुदि नोङो जग्य होनो हायोबा होमबासो जोङो नोंनि धर्मखौ लागोन नङाबा जोंनि नोंनि धर्मखौ लाया आरो नोंखौबो जोङो बिराद गिदिर पानिशमेन्ट होगोन नोंबो जोंनि जायगायाव थावरिनानै थानो हानाय नङा बेबायदि समायखिरा बेबायदि बादि नांलायनायनि उनाव बे गुरुदेव कालिचरणआ बरखिलायाव बे जग्यखौ हैदों बे समाव बेहाय लख्रा मोसा मैदेरबो दंमोन थेवब्लाबो गुरुदेव कालिचरणआ बेयाव साहस लानानै बेयाव जग्यखौ हैदों आरो बेहाय जों खोनानो मोन्दों बे लख्रा मोसा बा मैदेरफ्रा बे जग्य होनाय सेर सेर थानानै आथिं खबजोबनानै आथिं खरायनानै दलरसो खोनासंदों दा बे दलर खोनासंनायाव बे साक्सेसफुल जाबाय बे साक्सेसफुल जानायनि उनावसो गुरुदेबखौ गुरु हिसाबै मानिबाय आरो गुरुदेबनि बे ब्रह्म धर्मखौ बयबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ प्रथम बे जग्य होजेननानै बेखौ बे गामिखौ बासायदों खारन बेनि उनावनो बे जग्य होनायनि उनाव बेहाय खुनु अलखद जायाखिसै बेमार आजार जायाखिसै मोदाय दावदाय नारनायाबो जायाखिसै बे दिननिफ्रायसो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ गावनो निजे आखाइयै माबायाव बरखिला होननाय जायगायाव जग्य होदों बेयावबो खोथा दं दा बेहायथ' साक्सेसफुल जाबाय नालाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जग्य होनाया साक्सेसफुल जाबाय बे बेमार आजारबो जायाखिसै मैदेर गरायाबो नाराखिसै बेहायबो मैदेर गराइ माने बे मैदेरबो दंमोन लख्रा मोसा मुफुर दंमोन बे गामियाव बिसोरबो जेबो नाराखिसै जेबो अनिस्थ' खालायाखिसै बेहायनो बेयाव साक्सेसफुल जानाय नुबाय बेनिफ्राय दस्रा जमिदारफ्रा दस्रा जेनाखि गोदोनि जरदारफोर बिसोरो होनबाय बोसोरार गामिनाबो नों जुदि बरखिला गामियाव जुदि नोङो जग्य होनो हायोबा होमबासो जोङो नोंनि धर्मखौ लागोन नङाबा जोंनि नोंनि धर्मखौ लाया आरो नोंखौबो जोङो बिराद गिदिर पानिशमेन्ट होगोन नोंबो जोंनि जायगायाव थावरिनानै थानो हानाय नङा बेबायदि समायखिरा बेबायदि बादि नांलायनायनि उनाव बे गुरुदेव कालिचरणआ बरखिलायाव बे जग्यखौ हैदों बे समाव बेहाय लख्रा मोसा मैदेरबो दंमोन थेवब्लाबो गुरुदेव कालिचरणआ बेयाव साहस लानानै बेयाव जग्यखौ हैदों आरो बेहाय जों खोनानो मोन्दों बे लख्रा मोसा बा मैदेरफ्रा बे जग्य होनाय सेर सेर थानानै आथिं खबजोबनानै आथिं खरायनानै दलरसो खोनासंदों दा बे दलर खोनासंनायाव बे साक्सेसफुल जाबाय बे साक्सेसफुल जानायनि उनावसो गुरुदेबखौ गुरु हिसाबै मानिबाय आरो गुरुदेबनि बे ब्रह्म धर्मखौ बयबो स्रा फारि फारि लाजोबनो हमबाय बे धरनि जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि धोरोमा बेबायदिनो बयनावबो गोसावबाय जे मा खालायामोन बोरै जायामोन बैनागुरि गामिया बोरै रैखा मोनखो ओमफ्राय गुरुदेबा बरखिलायाव जग्य होनायाव बर'फ्रा बोरै रैखा जागोन बेनि फरमुलाखौ मोनबाय बेनिफ्राय बेनि धोरोमखौ फारि फारि लाजोब्बाय बेनि उनाव आरो बियो माबायावबो 7 दिन 7 राति बे जोंनि सांमोनदा थिखाय सांमोनदा होननाय नार्सारि बिलायाव 7 दिन 7 राति जग्य होबाय बे धरनि जग्य होनानै जों बिदिनो ब्रह्म धर्मखौ सारा जोंनि आसाम बेंगल
गेजेरावबो फोसावनो हाबाय बियो आरो फोसावबाय दा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जेनाखि जों मिथिनाय एसे एनै दा बेनि मावफारियाथ' मेरला दं गोलाव दं बिराद बे राजनितियावबो खामानि मावदों पलिटिक्सआवबो खामानि मावदों बेनो प्रथम पलिटिक्सआव रुपनाथ ब्रह्मखौ नों मन्थ्रि जानांगौ होननानै मन्थ्रि जाहोदों प्रथम बे साइमन कमिसन थानानै बर'आ बोरै रैखाथि मोनो बेनि फर्मुलाखौ लाबोदों जोंनाव खथा मोनामोन राजनितियाव खथा मोनामोन एमएलए एमपि जानायनि पन्सायतआवबो मेम्बार जानायनि खथा गैयामोन रावबो मोनामोन डेभेलपमेन्टआव जेबो मोनामोन गुरुदेबानो लाबोजोबदों बेफोरखौ साइमन कमिसनाव मेम'रेन्डाम होनानै आरो बेनिफ्राय बर'नि पान्डुलिपिखौबो बे लिरलांदों 126टा जोंनाव जेनाखि आयेन कानुन बर'नि पान्डुलिपि लिरलांदों आरो रुपसियाव थांनानै गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंनि बर' जाथिनि कालचार दख'ना गाननाय जि दानाय बेखौ देखायहैदों खिन्थु बियो जों मिथिनायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंनि ब्रह्म धोरोमाव खुनु गुफुरल' गाननांगौ बिदि होनलाङाखै बियो रं बिरंनि दख'ना गाननांगौ दख'ना दानांगौ आरो जोंनि बर' मानसिया कारपेन्ट्रि न' बां लुनायखौ सोलोंनांगौ कारपेन्ट्रिखौबो सोलोंनांगौ गासिबो बिथिङाव बे गासिबो जोंनो फर्मुला बा नियम कानुन मा होनो जोंनो माबा होलाय बिथोन होलांजोबदों जों बोरै पलिटिक्सआव हाबदों मा पलिटिक्सआव हाबनो हायो ना हाया हानांगौ हानाङा हाबनांगौ होननानै बे गावनो पलिटिक्सआव हाबहोदों माबाखौ रुपनाथ ब्रह्ममोनखौ आरो जोंनि ब्रह्मआ प्रथम आइएएस अफिसार जानाय आइएफए अफिसार जानाय डाक्टार जानाय इन्जिनियार जानाय गासिबो जेनेबा बे गामिनिफ्रायनो प्रथम नाम जादा हिनजाव जेनेबा सेवारिनाय नीलेश्वर ब्रह्मनि गानाव हाबजेननाय बे गामिनिनो सिख्लामोन बियो बे गामिनिनो नामदांखा बैनागुरि गामिनि दा सिख्लाफ्राबो जोंनि पर्बजरानिफ्राय नामदांखा जादों गायकफ्राबो जोंनिफ्रायनो गासिबो बुंनो थाङोबा गुरुदेबनि जायनाखि शिष्यफोर गुरुदेबनि थाखायसो बर'आ दिनैहाय मोखां नुदों बा दस्रा हारि माहारिनि सिगाङाव मोखां दिन्थिनो साहस मोनदोंबा दिन्थिनो हादों नङाबा बेखौ जोंखौ म्लेस होनोमोन असुर होनोमोन माब्लाबा जोंखौ दानब होनोमोन माब्लाबा जोंखौ असुर होनोमोन माब्लाबा जोंखौ ट्राइबेल होननानै नासयदोंमोन बेबायदिनो अनेक नासयनायखौ गुरुदेबा जोंनो लामा होलांदों आरो बे मोनसे खोथा जे गुरुदेबासो ब्रह्म धर्मखौ फोसावदों होननानै जों गोरायै बुंनो हायो मानोना शिबनारायण परमहंस देबा ब्रह्म धर्मखौ नोंसोरो लानो हागोन होनदों बा ब्रह्म टाइटेलखौ लानो हागोन होनदों थेवब्लाबो जों मिथिगौ जे जेरैहाय बौद्ध धर्मखौ बौद्धआ गौतम बुद्धआ जेरैहाय बियो फोसावदों बेनिफ्राय बौद्ध धर्म जादों जेरैहाय जिसु ख्रिस्ट' टाइटेलनि जिसुआ ख्रिस्ट' टाइटेलजों खृष्टान धर्मखौ फोसावदों खृष्टान जादों हजरत महम्मद माने मुस्लिम हजरत महम्मदआ मुस्लिम धर्म लादों बे धरनि जोंनाबो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ आरो जेरै जैन धर्म महावीर